Hello, good morning everyone. खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो. ओरैनो मर्निं वाक खालामगासिनो लामा लामा. नै गावनि माखासे बयबो माखासे जिरायना दंगासिनो. उन्दुना नुहुराखै बिसोरो. ओमफ्राय नै बिसोर जिरायगासिनो बिसोर दंगासिनो माबाफ्रा. ओरैबायदि दिनै सान्दुंआनो गोसा जागोनदां साइसआवनो दुंखावलाबायदों. फुंनिफ्रायनो 5टानिफ्राय आरो न'आव बिदिनो जाबोखादों आरो ओंखारनो हागोन ना हायाथाय सान्दुंआनो. बेयाव दङ बाइसफ्रा. दा नायलांदो प्रेक्टिस होनायखौ.